네, बयबो आखाइ खबना होदो। मनन्जय नार्जारी, एक्स एजुकेशन सेक्रेटारि इउनिट एबसुनि। आसाखौथ' जों बुंजोबनो हाया, खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन। माने जाखिनि खोथा नङा होमबा, बे सिमांफोर बादि माने जेबो गैयैयाव जों सिरि मोननाय बायदि मोनदों दा गावखौनो गाव। जेखिनि आसा गोदै गोदै होदोंमोन बेफोरो गासिबो नंखाय बायदि नुयो मोगथां मुलुगाव फैयोब्ला। जोंहाथ' इसेबां बुंनो खोथाया गैया, जेनेबा जों इसेबां गिदिर लिडारनि मानसि नङा, सोरजोंबा ग्रास जानाय जोंहा गैया। खिन्थु जोंनो जिखिनि आसा होदोंमोन नङा होमबा, बेयाव जोंहा जेबो गैयै हिसाबै जों बेखौनो दुखु मोननानै जेनेबा इयुनाव जोंनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा, एक्स एन डि बि हिसाबै खस्थ' मोननाय हिसाबै जोङो बेखौनो बुंगोन नङा होमबा। जायफोरा खस्थ' मोनबाय नङा होमबा, बेफोर भुगिनांनाय मानसिफ्रा दिनैसिम हालाय हाफाय जानानै दं। बेफोरखौ लानानै दुखु मोननानै आंहा रावनिबो सायाव बेबायदि होननांगौ खोथा गैया। गोजौआव मा केपासिटियाव सोलिदों बेखौबो आं नोजोराव हरा, खिन्थु जों मोनैनि खेथ्रआव आं बुंदों नङा होमबा। लिडारा मा सानदों बेखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया, मा पलिटिकेल गेलेदों जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया। मेनलि जोंहा माने जोंनि जिखिनि मोन्थायफोर बेफोरखौ मोनैयावसो जों दिनै बिपिएफआव जगदान जाफैदों हिसाबै। एक्स एन डि बि हिसाबै जोङो दंमोन 30 जननि एबाबाव दंमोन। माने गोनो गोथो जादों दिनैनि गेजेराव, माने हथातखरि लानायाव बेयाव कमफ्रम जाजोबैयाव माखासे मानसिया सौहैस्लाबासै। सिगां समाव बबे पार्टिजों आं इउपिपिएलजों दङमोन। इउपिपिएलनि जानानै खामानि मावदों, तेलेंगाजों ट्रान्सआव दंमोन आं। मोननांगौ बेफोरनि जेंनाफोरा खायफाया मोनबाय, बेखौ मोनाखैखौ बुंजोबा जों, खायफाया मोनबाय, खिन्थु जेखिनि मोननांगौ बेफोरो मोनजोबाखै। खावसेयानो दंखौ जों बुंनो हायो, खावसेनि बारायानो दं। जेन जों नोजोर होनानै नायोबा खावसेनि बारायानो दं। जायफोरा मोनाखै बेफोरो गावसोर बुजिनानै दं। जाबाय दे। हाबगोन, अनेक हाबगोन। दा इलेक्सना गोबाव सम दंबावो नालाय, इलेक्सना जेब्ला फैगोन अब्ला हाबगोन, बेयो सियर। दे, बयबो आखाइ खबना होदो। मनन्जय नार्जारी, एक्स एजुकेशन सेक्रेटारि इउनिट एबसुनि। समबीर दैमारी, एक्स स्पर्ट्स सेक्रेटारि आबसुनि। फैलाव बसुमतारी, पाब्लिसिटि पाब्लिक रिलेशन। दिनेन्द्र बसुमतारी, भाइस प्रेसिडेन्ट इउनिट आबसुनि। अशोक नार्जारी, एक्स केशियार। सांग्रां बसुमतारी, सुनीन्द्र हाजवारी, बिश्वजित नार्जारी, सन्जय नार्जारी, देरहासार नार्जारी, खां नार्जारी, सुबुंसार ना, बेनिफ्राय एक्स एनडिपि निफ्राय सोरां नार्जारी, वेस्ट आवजारगुरि, साबि खाख्लारि,